तकन दुरां ओंखारलायबाय जों गामियाव मानसि हमग्रा फैलायबाय नै। हेलो गाइस गुड मर्निं नै सिखारनानै फिसाजोखौ खानानै लाबाय बाना लाबाय माबादो सिखारबा माब्लाबा गाबोना ओमफ्राय इयाव आरो थानो नागिरा गाहायाव गारियाव थानो नागिरा गाबनायखाय आङो बानानै लाबाय ओमफ्राय दा ओंखामखौ खारै मोनथ'वाखै नालाय ओंखामखौ संखांबायमोन आं बाबुना दिनैबो एग्जाम दं आरो गाबोन गैया खबनिया दङ गांसेल'सै जोबथ'वाखै निसिना ओमफ्राय आङो दा साहा लोंनो थाखायनो सिराल' एवनो नागिरदों ओमफ्राय सारायखौ थिखांखाना होबाय आरो ओंखाम मोनबाय ओमफ्राय नैखौबो एवखांबायमोन आं इयो एवनो गाबनानैहाय ओमफ्राय आरो गाबबाय थानायखाय बाना लाबाय आङो ओमफ्राय मैयाल' माबा दङ एवनोसै ओमफ्राय बुंखानोसै सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला नायसन बायदोब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ मोजां मोनोबा जेसेनो नायलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो नै दा आं हरनो नागिरबाय दं बाबांनाय जायाना नै इफोरो सानाय मोनो ओमफ्राय ओरै लोलोब बोरैबा मावनाय मोनो आङो थिग मोनद्रा मानसिया गाबलांलायलांबायलै मानसि हमग्राखौनो मानसि हमग्राया जों गामियाव दिं दिं दां दांनो माइलाय मा बुस्थु हेलो भैया किधर से लेके आया तो ये सब उतर लो ये सब उतर लो ये क्या है ये क्या ये ना सारा पैसा है आपका उसको दिखाया हाँ दिखाया Kalau manusia di plastik nggak bisa lah ya. ये क्या मुर्गी पे ऐसा भी नहीं नामा एक कपड़ा निकालो तो सब निकालो किधर से आया तू हाँ आज हम जिला जालम से आए किधर से आया बगल से शामका बाजार हाँ मुस्वा खरीद जिला महुआ से लगा हुआ डीजल नहीं जिला महुआ जहाँ से तकन दुरां ओंखारलायबाय जों गामियाव मानसि हमग्रा फैलायबाय नै मानसिया गाबलांलायलांबायलै मानसि हमग्राखौनो मानसि हमग्राया मोबाइल नहीं है मोबाइल फोन सरकार का नंबर है जिला जो सर का बहुत जिला दूर से इतना दूर से किस लिया रहा है यहाँ पे किस लिया रहा है घर काम क्या है आपका थोड़ा मायने निकल गए तो थोड़ी ये वीर वाली जेबो बुजिखौनो मोना मा होनो मा माने बस्ती में मिल रहा है क्या शहर में मिलता है शहर में है पैसा जाना कहाँ है आपको गाँव कहाँ है आपका गाँव पे ही बाबू ये यहाँ पर कहाँ गाँव है आपका प्रॉब्लम क्या नहीं थोड़ा घूम के थोड़ा ऐसे निकल जाएंगे कहाँ निकल जाएगा आप गाड़ी वाहन से वो थोड़ा भिजवा दूंगा जो लगे तो ले ली हम तो घर भी आधार कार्ड देना आधार कार्ड थोड़ी ऐसी खाने रहने को लगा आप बिहार में है नहीं यूपी में है तो किस लिए इधर ये तो मांगने निकले चोरी करने आया पुलिस नायग्रो देंगे हम देंगे खोला पैसा को Pinaw kadali ka din yun.
हमनानै जाफुंबाय ना फैसा कासिनो के ए गावनि फैसा स्लाब लायना फैदों भुटाननिसो फैसा जोंना भुटान में गया Yes, sir. फैसायानो फैसा जेरावबो बोले माइलाय मा खिथायला पकेट में इतना सारा सिस्टम আছে दो साल से रह रही है हैं? ये सागर ना किती शेअर आहे जोबोर गिनो लागा जाथारबायहाय लोगोफोर जेरावबो थांथावनो हाया मानो हाया न' गारनाबो थांनो हाया अबेबा सिखाव हाबो मायो खना बाना खालामना खना बाना फैसा थाखा मोनाबाबो मानसिखौ बुथारलाङो नै जोंनिखै जा रडखौनो खना होरि लाङो बेसे खनारिनाव बेसेबा फैसा लाख खना बाना फैसा थाखा लानानै मोखां होथेनानै जायगानि सिना अबनि बिदिनो लाना खारबाय दा आरो गोदान ओंखारलायबाय साखन्द्रा साइड माने ओइथि बिलासिपारा अथिबाय जोंनि बाक्सायाव बैखिजा माबाखै अथिबा फैदोंनो हमदोङो दा माने जोबोर गिनाय मोनोहाय गथ'फोरखौ मोजाङै नायहाय बिमाफोर नङा होमबा सबाबो दा गथ' गोनां माथा उन्दै दङ स्कुलाव थांनाय मानाय हारसिं हाला थाङो जोबोर गिनाय मोनोहाय आंहाबो नै खिजा लामाफोरखै सोरखौबाफोर नुबानो दरजा फांनानै थाखोमायो नै लाइनबो गैला इनि सायाव सलारबो गैया अखाबो हागासिनो दं आरो लोगोफोर ओमफ्राय बेबायदि आङो नुबाथाय खोनाबाथाय जोबोर गिनाय मोनो इनि सायाव फोथार गेजेरनि न' थमत थमत मोनसोगारो हर गेजेरबा सानावथ' जेबो ना ओमफ्राय सानावबो सोरबाफोर ओरैनो गारिफोरा खारनायफोरा खम जायोना ओमफ्राय उनाव ओरै सोरबा मोनसे गस्ला गोलाव गाननानै थखन थुनाय नुबानो जो थमत थमत गिनाय मोनसै आंहा बाबुआबो स्कुल थाङो टेबोल रावबो थानाय जाया बिमा फिसाल' थानाय जायोना ओमफ्राय नै लोगोफोर दाउ मासे लाबोदोंमोन मैयायो माने दा दानखानानै लाबो होननाय जायाखैसै ओमफ्राय गथा लाबोबाय इनि सायाव जोंहा दा मानसिबो गैया दानग्रा सासे थाबा दानगौमोन बिबो दानबांनो नागिरा ओमफ्राय नै आङो बिखुनजोनोसो हरसिगोन दानना हरथोसै बिनोबो ओंख्रिखौ संना हरगोन आङो ओमफ्राय नै इखौ आदार होना दोन्दोंमोन आङो ओमफ्राय अखायाबो इनि सायाव सोगोमगासिनो दं आरो ग्रुम गांग्राम अखाया हानायबो जाथाराखैमोन दै जा माने धुला माबा जागासिनो दङ नै गुबुंले हानाय नै जोंहा फिल्टार मोनसे लगायबावदों फिसा फ्रा हागासिनो आरो मैयाबो जा सोफै ना जा बाबलुआ मा बुंनो आरो दाउ नुफेरनाय जायाना बियो होसोयो माबानो नागिरो ओमफ्राय नानियाबो नुबांनाय जाया जा माने खुसि मोनबाय बियो दाउखौ नायनोनो जा माबाबाय थाबाय ओमफ्राय आङो हराव दाउखौ गोजौआव खानानै दोनफैबायमोन आरो मैयानो लाबोदोंमोन जानाय जायाखै ओमफ्राय इयाव जा गाबबाय गिदोना माबाखौ गावा इयाव हारसिं थालांबाय नालाय जा स्राय होख्रावना गाबबाय फिसाया अन्थाव गोजौआव फैबांनाय जाथाराखैमोन दिनैसो फैदों आङो मैया हरावबो नै ओइ नुदोंना इनो बोरै होसो फैदों आं ओरै दरखौ माबाना दोनदों ओमफ्राय खिजा नै भिडिअ बानायबाय दं जाय एसे साबखांफैबाय दं जि डिस्टार्ब खालामथारो मैयाबो बिदिनो माबा दोङो नुदों इमान माने माबा खालामो इयो अख्राथार ओइ थिनांना ओमफ्राय दा सिङावसो लांना दोनसै गावखौ आं इयाव फांना दोनलांनोसै अखायाबो ओरैनो ख्रेब ख्रेब हागासिनो दङ जि डिस्टार्ब खालामो लाइन गैथारला नै खोमसि बिमा फिसानो गिलायनाय मोनलायलाङोहाय बेफोराव नुग्रा नङा लोगोफोर बिदि खोमसि दरसि जाजोब्बा जानिया इखैजाबो गेटखै मानसिफोरा माबाना दं टाइमाबो खैथा जाखोहाय 11ता जाबाय 11:30 टाइमा बाइकना नै सिफैजोब्बाय इखैजाबो बारबो बारदोङो नै इयाव गेट जिङाव मानसिफोरा दंफैयो सोरबा